खुलुमबाय दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ इउएन एकाडेमिनि बानजायनायाव यूपीएससी एपीएससी आरो सिविल सार्भिस आनजादनि ओरिएन्टेशन हाबाफारि खुंनाय जादों। क'क्राझार सहराव थानाय बर' बिजोंनि फरायसालि इउएन एकाडेमिनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि थाखो बन्द'आव 22निफ्राय 26 अक्ट'सिम गासै 5 साननि हाबाफारिजों सानफ्रोमबो बेलासेनि 3 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम हादोरनि जौसिन थाखोनि आनजाद यूपीएससी आरो एपीएससी आनजादफोराव गावखौ माबोरै जाफुंसार जानो हायो बेनि सायाव ओरिएन्टेशन हाबाफारि खुंनाय जायो। इउएन एकाडेमि फरायसालिनि बानजायनायाव बेसेन नाङालासे हादोरनि जौसिन थाखोनि आनजाद यूपीएससी आरो एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो थाखाय खुंफुंनाय ओरिएन्टेशन हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो हादोरनि जौसिन थाखोनि आनजाद यूपीएससी आनजादाव जाफुंसार जानो हानाय फोरमान ब्रह्म बिथाङा। फोरमान ब्रह्म बिथाङा फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै इउएन एकाडेमिनि फरायसालिनि सा 100निबो बांसिन फरायसुलिफोरखौ थुलुंगाखां होयो। তাৰপিছত ই ওৰিয়েণ্টেশ্যন প্ৰগ্ৰাম এই ৱৰ্কশ্বপত মই যিমান 4-5 দিনত যিমান মই ইচ ইণ্ডিভিজুৱেল টপিকছত যিমান আইডিয়া দিব পাৰে মই এইটোৱে বিচাৰিছোঁ। মানে এই পৰীক্ষাত অলপখিনি যিমান পাৰে যোনে প্ৰিপেয়াৰ কৰিলে ফিউচাৰত অলপ আইডিয়া যিমান দিব পাৰে এই আইডিয়াটোৱে মেইন মোৰ মটিভৰ এই 4-5 দিনত কি ইহঁতে ফিউচাৰত ইমান ষ্ট্ৰাগল নকৰে কি মই কেনেকৈ ষ্টাৰ্ট কৰিব এইটোৱে। আৰু এতিয়া ছামাৰ ভেকেশ্যন টাইম আছে সো অলপ স্কুল নহ'লে কলেজেছ অলপ বন্ধ আছে এইকাৰণে আমি মই ইউএন একাডেমি পালে বহুত গ্ৰেটফুল আছোঁ কি মোক এনেকুৱা প্লেটফৰ্ম দিছে আজি নহ'লে এনেকুৱা মোক প্ৰভাইড কৰিছে কি মই অলপ ডিটেইলি যিমান ইউপিএছচিত কিবা আছে কেনেকুৱা ষ্ট্ৰেটেজি আছে এইটো মই এক্সপ্লেইন কৰিব পাৰোঁ।